खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फुंबिलि। खन्थाइखौ लिरदों समेन गयारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आय' बेसे समायना बेसे रमायना बे दुब्लिया, सुदेम बारहावा जेरैबो थाजिम, सुग्लाय होयो गोसो गोरबो गोजोन मोनहोयो देहा सोलेर। जारां गाबजों सानजा फैसालियाव खर' दैखांबोयो जारां साना सानजाहा। आबिर गोलैयो मिथिंगा सिख्लाया, थरथिंनि सिरिनाय निहिरा सोमखोर बिलाइनिफ्राय सेफालि बिबारनि मोदोमनाय हराव बारग्लांनाय। देलाय होयो मुलुगखौ जेबोला, मेहेर गोनां जायो जेब्ला फुंबिलिनि समा। आय' बेसे समायना बेसे रमायना गोजोन फुंबिलिया, मिथिंगानि गोथार सोरजिलु महरखौ लाना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।